खुसियाना खुसियानाखौ नोंथाङा जायोना? नोंथाङा खुसियानाखौ जानो गोथाव मोनो नामा? नाथाय नोंथाङा मिथिगौना खुसियानायाव मा मा गुन थायो? खुसियानाया गोबां गुनफोरजों बुंफबनाय आरो बेयो जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। खुसियानानि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। खुसियानायाव भिटामिन ए, भिटामिन इ, भिटामिन सि, भिटामिन B1, B2, B6 आरो B12 थायो आरो बेवहाय गोबां मिनारेल्सफोरबो थायो। लोगोसे केलसियाम आरो गोबां प्रटिनफोर थायो। खुसियाखौ नायनायाव जिबौ बायदि नुयो। खुसियाखौ थै गैयै एबा ल' ब्लाड प्रेसार गोनां सुबुंफोरा जायोब्ला गाहाम, मानोना खुसियायाव गोबां थै थायो। बेनिखायनो बेयो जोंनि देहायाव थै बारायहोनायाव गोबां हेफाजाब खालामो आरो आर्थराइटिसनि जेंनायावबो गोबां हेफाजाब होयो। लोगोसे फाइल्स बेराम गोनां सुबुंफोरा खुसियाखौ दानाव खेबसे जायोब्ला फाइल्सआ एसेब्लाबो लासै खमायो। बेनि अनगायैबो डायबिटिस बेराम गोनां सुबुंफोरनि थाखायबो बेयो जोबोद मोजां। डायबिटिसखौ खुसियाया दबथायनानै लाखिनायाव हेफाजाब होयो आरो डायबिटिसखौ बारायनायावबो बेयो होबथानानै लाखियो। आरो जुदि नोंथाङा खुसियाखौ दानाव खेबसे जाबाय थायोब्लाबो नोंथाङा इयुनाव डायबिटिसनि जेबो बेराम थानाय नङा। बेनिखायनो खुसियाया गोबां गुनफोरजों बुंफबनाय आरो बेयो जोंनि देहाखौ गाहामै लाखियो। गोजोन्थों। खुसियाना खुसियानाखौ नोंथाङा जायोना? नोंथाङा खुसियानाखौ जानो गोथाव मोनो नामा? नाथाय नोंथाङा मिथिगौना खुसियानायाव मा मा गुन थायो? खुसियानाया गोबां गुनफोरजों बुंफबनाय आरो बेयो जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। खुसियानानि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। खुसियानायाव भिटामिन ए, भिटामिन इ, भिटामिन सि, भिटामिन B1, B2, B6 आरो B12 थायो आरो बेवहाय गोबां मिनारेल्सफोरबो थायो। लोगोसे केलसियाम आरो गोबां प्रटिनफोर थायो। खुसियाखौ नायनायाव जिबौ बायदि नुयो। खुसियाखौ थै गैयै एबा ल' ब्लाड प्रेसार गोनां सुबुंफोरा जायोब्ला गाहाम, मानोना खुसियायाव गोबां थै थायो। बेनिखायनो बेयो जोंनि देहायाव थै बारायहोनायाव गोबां हेफाजाब खालामो आरो आर्थराइटिसनि जेंनायावबो गोबां हेफाजाब होयो। लोगोसे फाइल्स बेराम गोनां सुबुंफोरा खुसियाखौ दानाव खेबसे जायोब्ला फाइल्सआ एसेब्लाबो लासै खमायो। बेनि अनगायैबो डायबिटिस बेराम गोनां सुबुंफोरनि थाखायबो बेयो जोबोद मोजां। डायबिटिसखौ खुसियाया दबथायनानै लाखिनायाव हेफाजाब होयो आरो डायबिटिसखौ बारायनायावबो बेयो होबथानानै लाखियो। आरो जुदि नोंथाङा खुसियाखौ दानाव खेबसे जाबाय थायोब्लाबो नोंथाङा इयुनाव डायबिटिसनि जेबो बेराम थानाय नङा। बेनिखायनो खुसियाया गोबां गुनफोरजों बुंफबनाय आरो बेयो जोंनि देहाखौ गाहामै लाखियो। गोजोन्थों। खुसियाना खुसियानाखौ नोंथाङा जायोना? नोंथाङा खुसियानाखौ जानो गोथाव मोनो नामा? नाथाय नोंथाङा मिथिगौना खुसियानायाव मा मा गुन थायो? खुसियानाया गोबां गुनफोरजों बुंफबनाय आरो बेयो जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां। खुसियानानि गुनफोरखौ मिथियोब्ला नोंथाङा सोमोनांगोन। खुसियानायाव भिटामिन ए, भिटामिन इ, भिटामिन सि, भिटामिन B1, B2, B6 आरो B12 थायो आरो बेवहाय गोबां मिनारेल्सफोरबो थायो। लोगोसे केलसियाम आरो गोबां प्रटिनफोर थायो। खुसियाखौ नायनायाव जिबौ बायदि नुयो। खुसियाखौ थै गैयै एबा ल' ब्लाड प्रेसार गोनां सुबुंफोरा जायोब्ला गाहाम, मानोना खुसियायाव गोबां थै थायो। बेनिखायनो बेयो जोंनि देहायाव थै बारायहोनायाव गोबां हेफाजाब खालामो आरो आर्थराइटिसनि जेंनायावबो गोबां हेफाजाब होयो। लोगोसे फाइल्स बेराम गोनां सुबुंफोरा खुसियाखौ दानाव खेबसे जायोब्ला फाइल्सआ एसेब्लाबो लासै खमायो। बेनि अनगायैबो डायबिटिस बेराम गोनां सुबुंफोरनि थाखायबो बेयो जोबोद मोजां।
डायबेटिसखौ खुसियाया दबथायनानै लाखिनायाव हेफाजाब होयो आरो डायबेटिसखौ बारायनायावबो बियो होबथानानै लाखियो। आरो जुदि नोंथाङा खुसियाखौ दानाव खेबसे जाबाय थायोब्लाबो नोंथाङा इयुनाव डायबेटिसनि जेबो बेराम थानाय नङा। बेनिखायनो खुसियाया गोबां गुनफोरजों बुंफबनाय आरो बियो जोंनि देहा